ओइ खेलायदों नामा सिनायाखै गथ' बहा दं नोंलाय जायगाखौ खोन्थाहर दानो थांनानै खमा जोनाय बायदि मानजिहैगोन आं नोंखौ बे आइन'नि खाथियाव फैलाय फै लेभेल बाराथारलै गथ'आ Ayo, mama mana? Ayo, ayo. Aku sudah sini. Bazai, bazai lo. Masa lagi kagak? Mana sih boleh? Nang nialai nang sikumun bazai. Ayo, agak sona. Neng dia biji hobat tanahku menciba. Berat duku mengen angku. Lazia say, neng sere. Salah. নাম তো কো আপনার নাম তো মোৰ নাম ৰাহুল কো পাইছা ডকলঙীয়া তাৰপিছত কি হ'ল কেছটো ইয়াৰ কৰি আছে কি হ'ল কেছটো বাগদৰা ছোৱালীটোৰ নামটো কি পূজা তাৰপিছত কিমান দিনৰ ভাল পোৱা এদিন হৈছে এদিন হৈছে কয়দিন হৈছে এতিয়া ধকা দি দিলে কি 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 ললে বিয়েৰ খালে এটা তাৰপিছত চানা বুট খালে আৰু একো নাই বিয়ে খাই চানা খাই ধকা দি দিলে পইচা কিমান ললে 200 মান ললে হা পইচা লোৱা নাই মানে তই বিয়া পাতিবলৈ আহিছিল নেকি তই বিয়া পাতিবি নে পাতিম পাক্কা তাক পাতিমেই পাক্কা পাম মানে তই কিহত চিনাকি হৈছিলি মেজিকতেই মেজিকত চিনাকি হৈ নামি দিলি তাৰ লগত তাৰপিছত মই পেচাব কৰিবলৈ গৈছিলো ইফালে তাৰপিছত ই আৰু পলাই গ'ল দক্ষিণী আহি এতিয়া বাগদৰা ছোৱালীৰ নাম কি এই নাম পূজা মোৰ নাম ৰাহুল তোৰ নাম ৰাহুল একদম মানে কি কিমান টাইমত তই ভাল পোৱা এতিয়া 2 ঘণ্টা হৈছে 2 ঘণ্টা হৈছে দে হ'ব দে গোটেই তই ভাইৰেল কৰি দিম দেই মই হ'ব माबा नोंखौ फानो नामा होननानैसो सोंफैदां मोनोबालाय आराम जागौमोनलै आरोना नोंनो फानोब्लाबो नोंनो फानथारा आङो Lazia say, neng sere. Salah. खारनांगोन माने आबागाव बुस्थुखौ लानानै आं रेडियानोखा ओमफ्राय बिमाखौ नों अनो ना अना अनो जा गोदो ओंखायाव आंखौ जेरावबो दा गालांसै आंबो दामबोगोन दे गालाङा सना गालाङा नों आंखौ गालांबाय थायो गालांनायानो मोननै जाबाय खननै जाबाय आं गालांला एबाराव नों जाम्बा मालिया सिख्ला देलेंखौ नायो नोंहा आं बायदि हाबा जाखानाय बुरि हिनजावखौसो नायो बे गोरबोआ फाग्ला बोरबाय नोंनि हायनायाव आंनि मेगनाव नोंनि खाफालनि सिन्दुरा रमान्टिकनि जायख्लं सोरजिबाय सन्देहसो खालामनाय लाङोलै बुंगुमै मारोसो ना बुंफ्लायसैब्रा नोंलाय मा सन्देह खालामथावथाव राव बुङो नोंलाय आया जाम्बा जों हिनजाव मानसिफ्रालाय गारिनि पेसेन्जारसो दा जाय लांफैग्रो बेजोंनो ब्लड गोसोमब्लाबो गुफुरब्लाबो साइजब्लाबो असाइजब्लाबो लाबोथारदोलै बाजै गोसानथि नारसिननाया बारा जाबाय आग्लाय थिग्लाय सोरजोंबा गारजानाय दङब्लाबो लाबोथारदोलै बाजै हारसिङै उन्दुनायाव दिगदार जाबाय सिमां गाज्रि नुनाया बारा जाबाय लाजिया सै नोंसोरो मानसिफोरनाव रिजेक्ट होगोन बे मालाबाबो गान्जा सोमनाय आरो बिरि सोमनाय आरो सिखर जानाय आरो जौ लोंनाय बे जोबोद गोरोन्थि जायो हा बेखौ दोनथ'जोब बिदि सोबनांगौ जानांगौआ दोनथ'नांगौ not that man हा दोनदो बिदिबा नोंथांमोना दुखु मोनबाय दोनथ'नो हिनजाव मोनगोन जोंहा मा मोनगोनलै मा जिनिसखौ नांगौ नोंनो मा नांगौ बुं दे दाउदै जानो ना बिदै जानो रसगल्ला जानो ना मिस्थि जानो जाम्बा बिगुर
हिजरा बंस'खायनो बिदिनो बियो औलै आं हले बेफोरबायदियाव आगान होखाया नोंसिनि आखला बिदिसो ना सानैजों रिहार्सेल खादों नङा होमबा नोंसोर माला लोगोफ्रा मोजां मोजां आइडिया नटिफिकेसन होनानै होयो नोंसोरना बेबायदि नङा होमबा नोंसोरो बुजिबाय आं नोंसिनि बेड निउसखौ नोंसोरखौ एथबां इंलिस फोरोंबोबाय आङो आंनि ग्रामार मोनसेबो बुजिनो रोङाथ' नोंसोरो बुजिजोब्बाय आं नोंसिनि ग्रामारफोरखौ येस आइ उइल किस इउ जेब्ला इंलिसखौ बुजिगोन अब्लासो मिथिगोन नोंसोरो नोंनि हाबायाव नै सारेगामा दामै दामै मोसानो हायाबा मानसि नङा आङो